Bino, Priyatus Deborma, Heidi, Tuanya itu tengah. Jotono sarsongai sibere jai, jotono khulumka tabu lockdown ni jora sibai bori malaya, hanya hai sing jangan asuk phe phe asuk ngabai nong kobok jao, nong khabai kubai sini division ngai. 7 तारिख जुलाई बेला एखाने दिनै तंसमनि साल दिनै IPFT सुमलि बेली अंचल कमिटी बाय सिमना डिविजन बिसिङाव ऐसा दिनै जयनिं प्रग्राम खायजाखा अ जयनिं प्रग्रामाव जों दिनै गोबां बरक मांखा अर बिसिं दं दिनै टोटल फैमिली 72 फैमिली टेन भोटार का 265 भोटार विशेष के जों दिनै बेलाय हामबाय मारागो दिनै परेश देबबर्मा बखरकसो दिनै BJP नि ST मोर्चानि प्रेसिडेंट बेलायखे दिनै जों बर जों हामबाय मारागो तैबो दिनै अर जों प्रदीप देबबर्मा प्रेजेंट चेयरमैन दिनै CPM पार्टी बर चातुनि चेयरमैन इलेक्टेड चेयरमैन चांदपुरनि वाइस चेयरमैन रानी देबबर्मा सपन देबबर्मा बहायनो CPM पार्टी और एलाकानि नेत्री खायजनाय रक नेता खायजनाय रक जों बर बेलाय हामबाय मारो तिनि बर तिनि अनेक वानसगै बुचिगै तिनि हा दफना हामजागै जों बाय सामिल फायखा तिनि IPFT पार्टी गो बनि बागै आं बलनो पाइपले हामबाय मारो तैबो हामबाय मारो तिनि जत्त तिनि बर रक ताबो जों तुरक वानसगखा आव जों जे खायमा खायखा जों अनेक बुगतुबुगजोंखा जों दुखुमाखा किन्तु जों वानसग ताबो तिनि पार्टी IPFT जों 11 बছर तिनि आन्दोलन बर नगै तिनि कमिटमेन्ट बर नगै बर तिनि पार्टी न हामजाखा तिनि दाबिनो हामजाखा तिनि त्रिपुरानि हामजाखा आमनि बागै तुरक तिनि अ सिमना अञ्चल सिमिया मियाफ्रो तिनि आं थांफाय तिनि गाबर्दि आरो बेहायनो दिनै गाबोन एलेकायाव गोबांमा मियाफ्रो बाहायनो प्राय 60 जन फेमिली दिनाव फाय जुगदान रफायखा हमाखै खाना बाहायनो दिनै गन्नासरा आं थांनाय आरो गोबांमा आं खानाय दङ दिनै गंगानावर प्राय 60-70 फेमिली BJP CPM जागै फायनाय खाना बाहायते गायसे दिन प्रग्राम दं कलेज बाहायनो दिनै प्रग्राम दङ अमायख्लायै जों साब्रुमब्रुं जों अमाय जयनि प्रग्राम दङ बोरैबा आं दिनै पार्टीनि तरफ থেকে आंनि हेजे व्यक्तिगत तरफ থেকে आं पार्टी सम्पादक हिसाबै आं जत्तनो आंनि खाबाय खबाय बर हामबाय मारागो तै बरनि पिछनायाव जों तंनाय जों बरबाय ताबो तिनिथिं जों हेजे फेमिली मेम्बार जों गायसे परिबारनि बरावै थांखा जों बरनि दुख खस्थ नायनाय अबननो तिनि आं बरन सागो माने कुनु तालाति दुख ताक गिरेदि जों जत्तनो थानसे खलायगै खाबाकसे खलाय जों सामु थांलायनाय तिनि तिब्रालन जों आदाय खायनाय अ निनि कक साइनो आं जत्तनो हायनो हाय आंनि पाइपले हामबाय खुलुमबायखा IPFT কোনো দিনই সায়াকো IPF